नै लोगोफोर दुन्दिया बागानाव फैदों आङो दुन्दिया खानानै लागोरनि खानानै माने बस' बस' लानोसै बे मैगंखौ लोगोफोर नोंथांमोना मा होनो बेखौहाय सोरनिजों मा होननानै बुङो बर'आवहाय आं मोनथिलायलाङाहाय बेखौ बानलु सावनाय दुन्दिया नै संख्रि खमला बिराद मोजां जानोसै आङो लोगोफोर नै बिराद गोथाव सिफ्लेनानै जानोसै सानबाय आङो भुटाननि माबाया मा होनो भुटाननि खमलाखौ दिनैसो बेबायदि जानो सम मोन्दों आरोना लोगोफोर दा बेखायनो नोंथांमोनजों फैथारबाय आं जानो होननानै एकदम लुगैनाया हाला आरोना गगा मोनबाय थानाय ओमफ्राय बिदियावनो मोनजाया आरोना बे जिनिसखौ आङो ओमफ्राय दाथ' गगाबो गैया फिसाज्लानिबो गैया आंनिबो गैया बेखायनो दिनै जाथारसै होननानै सानबाय आङो बानलु सावलायलायनानै लाबोबाय आं हाबाब आखाइयाबो बिदि लगायनो हायाहाय आंना मालाय बिनानाव सनानासो जि मोजां लगायनानैहाय मोनामसुबानो जायो आंना खिन्थु जाया बिदिजों लगायखांनानै सुफिनथारनांगौ लगायखांबाय नै सुफिनसैसो आङो आयो सुगोरनानै लाग्रोफैनोसै आं ओमफ्रायसो जानोसै बेखौ बिदि थानो हाया माने आंना लोगोफोर बिराद जानो लुगैनानै दं आङो जाग्रोथारसै आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनै नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो आं जाग्रोनानै लानोसै दिनै भुटाननि कमला आयो खाजि नोंथांमोनाबो नायलांदो दे गोदैथ' गारनांगौ जाखांबाय udah gede बे थाइथामल'सैमोन जाबावगौसोमोन आङो माने गासै 8था लाबोदोंमोन ओमफ्राय फिसालाया माखासे जाजोब्बाय
लोगोफोर दा नै जाखांबाबो नोंथांमोनजों vlogखौ आङो एन्ड खालामनाय नङा बेजों लोगोसे आङो माने फिसालानि बार्थडेनि थाखाय एसे रेडि खालामनो नागिरदों आरोना बेखौ नोंथांमोनजों दा शेयार खालामलांगोन आङो दा बे vlogखौहाय नायलांबाय थाबानो जाबाय थौदो होमबा थाबाय थादो आंजों लोगोसे मोनाबाय खिथु उनाव नुखाबायना गोसोमनो खोमसि जाजोब्बाय सोर फन हरखो नायलाय होमबा आबौ फन हरबायदां थारमाने लोगोफोर नै आं दासो स्टार्ट खालामलायबाय आरोना बुंनाय बायदि नोंथांमोना मिन्थिखाबाय जाहैबाय बेसेबां गिदिर दं बेसेबां गिदिर दं 30 थाखानि ओमफ्राय 100 बेसेबां मानि दं आयौ 30 थाखानियानो थैयो औ ओमफ्राय बियो माबा मिल्कआ 10 थाखानिसो दङ 10 थाखानिखौनो होमबालाय मोनबासो लाबोदो औ 10 थाखानिया बेसेबां गिदिर फिसा फिसासोना दाख्लै नों लाबोनाया थाइबानिसो नैबे बेसे गिदिर जागोनदां नों सिथाब होनाया बेयाव बबे थाइबानिसोना आङो नोंथांमोना नुखाबायना फिसालानि बार्थडे गाबोन दङ बेनि थाखाय आङो बायदिसिना रेडि खालामनो नागिरदों आरोना बायदिसिना रेडि माने जाग्रा आरोना केक शेक आरि बेखौनो खालामनो नागिरदों केक शेक नङा केकल' खालामनो नागिरदों ओमफ्राय बेनि थाखाय दहाय बायदिसिना खालामहैखादों मा होनो मा जिनिस नांगौ बेखौ लाबोखादोंमोन आङो एफाराब माने जिनिस लाबोआखैमोन ओमफ्राय दासो मोनफा मोनफा गोसोखांदेरबाय थायोना ओमफ्राय बेखौनो दा बाबाया फन हरदोंमोन आरोना आं दहाय बाबानावहाय बाटार गैया नालाय बे बाटारखौ बिहरदोंमोन आरोना बाहेरायाव थांदों नालाय बाबायाहाय दा बेखौनो बेसेबांनि नांगौ होननानै सोंहरदों ओमफ्राय दा बाटार लाबोसिगोन आरोना दा बायदिसिना खालामबावनांगौ दङ माने दहायनो आङो फिसाला गैयियावनो मा खालामनानै दोनखाबाय सुजिनिसो बानायगोन नालाय आङो केकखौहाय सुजिजों सिनिजोंखौ आङो ग्राइन्ड खालामनानै दोनखाबाय आरोना फिसालाया थारमाने एखमबा मिक्सार ग्राइन्डार होबा माबायो गाबनो नागिरो बियो सिथाबनानै थाबाय थायो गाबनो नागिरो बेखायनो आङो दहाय फिसाला गैयियावनो बिबै लांखारनायावनो माने खालामनानै दोनखादों आरोना थ' थिग बेबायदिनो लोगोफोर बिमाफोरा बिदिनो जेब्ला आखाइयावहाय थाखा फैसा गैया जायो होमबा क्रिएटिभ माइन्डखौ क्रिएट खालामनांगौ जायो आरोना उपाय गैया दा आंबो बेबायदिनो रोङाबाबो आरोना माने नुनायजों सोलोंनो सानदों केक शेक बानायनायनि बिदि एक्सपार्ट नङा ओमफ्रायहाय जेबो सोलोंफेराखैबो माफेराखैबो बेखायनो आंनाव बे जेबो बेबायदि जखानि होनांगौ माबा जखानि नांगौ बेबायदि जखा होग्रा माबाग्रा मेजारमेन्ट खालामग्रा बेफोरबायदिबो जेबो गैया आरोना ओमफ्राय आङो दा जायखिजाया जेरै बानायदों नोंथांमोनजोंबो बेखौनो शेयार खालामलांनो होननानै सानदों दा नायलांबाय थादों नोंथांमोनाबो जायफोर माने इन्ट्रेस्टेड होननानै बुंगोन आङो जायफोर इन्ट्रेस्टेड नायलांदो होमबा मा खालामगोन मारै खालामगोन नायलांबाय थाबानो जाबाय आरोना दा मा खालामनांगोन आङो थौदो होमबा औ नै बे आयै मा बियो माइब्रा बे माइब्रा नङा फिथानिसो ना ए फिथानि बासमति जोसा नै बे फिथानि थाखाय अन सोमनानै माबा खालायबाय आरोना मा होनो गसर होलायबाय बे जानाय लोंनायनि दा मोनानि बियो नै रुटिजोंहाय फान्थाव एवनाय जागोन बेखौ सुनानै माबानानै हानानै सोमनानै दोनथ'बाय आरो दा एवनांगौल' ओमफ्राय नै बेयावनो दहाय ग्राइन्ड खालामखानाया आङो बेयाव सुजिजों सिनिजों दङ सुजि माने बेयावहाय माबासे होदों आरोना आङो खुरै एसे दङ खुरै बिदि खुरैसे होबाय आङो सुजिखौ ओमफ्राय बिनि हाफ माबा होबाय आरोना सिनि होबाय ओंखाम जाहोगोरसै बेनो ओमफ्रायसो मावबाय थानोसै खामानिखौ दे हाय होनहरदो मामे हाय होनहरदो नों बार्थडे बय जाबायना औ हाय औ टु इउ बेसेबां गुलाय गुजाय नै नायदो जायगाफ्रा नै बेसेबां गुलाय गुजाय जानानै दङ नै ओमफ्राय नै बिहा आरो खारबोबाय थायो र' बिदिनो दफा सफा ओंखाम जाखांबाय बियो औ नै बेयाव पाउडाराव मा दङ बेयावहाय सिनि दं सुजि दं ओमफ्रायहाय मा होनो काजु बादामनिबो पुरा ग्राइन्ड खालामनाय आरोना बियो बे जाथ'बाय गाइखेर दाखा होनसै
Nei, butter होनसै. Ini isi dah. Deh. Coba. Ore yung sini mama na yung sini. Gulu na isi sila. Iya. Isi sila. Gulu na. Amu. Na gulu na sila oleh basta. Nei yung. Gulu na enggak kilo. Enggak kilo. Nei. Wah. Punya berapa kek? Amu. Shit. Nei. Butter pepper. Beku penanggup जालायबाय. बानायनायाथ' नैबावसो बानायगोन जाहैबाय अभेन गैया नै एसे फुगारनांगौ साफा खालामनांगौ बेखौ साफा खालामग्रोसै आङो नै गेजेरावहाय बेबायदि होगुलायबाय आङो चकलेट डायरी मिल्क ओमफ्राय एसे लुबावनांगौ दं आरोना बेखौ सायावहाय लुदेरना होबावनोसै आंनि आइडियाहाय बियो मारै जागोनथाय माबाफ्रा केक बानायग्राफ्रा मिनिनोसो ओंखारलायसिगोनदां नुनानै मा स्टाइलनि केक बानायखो बे होननानै बेखौ सायाव होजोबनोसै आं नै बेखौहाय आङो बे मा होनना बुंनांगौथाय बेखौ मा होनना बुंनांगौ आं मिथिला बेखौहाय माने अर फिसा होनानैहाय फुदुंनानै दंगासिनोखा आरोना बेयाव मा होखो आङो बे मानि लगायनाय होननानै बुङोब्ला देखायजोबनो मोनासै आङो बेयावहायथ' आं सिगाङावनो बुंखाबाय सुजि दं सिनि दं काजु बादाम दङ ओमफ्रायहाय दय होबाय आरोबाव मा होबावदोंमोनलै आङो बाटार होबाय बाटार मेल्ट खालामना होबाय आरोना आरोबाव नै बेकिं सदा बेकिं पाउडार बेखौ होबावदों आङो दहाय लागायनानैहाय बेखौ देखायजोबनो मोनासै आङो नै दोनहरबाय आङो थाथोंसै आरोना बियो दा नायनोसै बेखौ 30 मिनिट्सनि उनावहाय 30-45 मिनिट्स बेयावहाय नायनोसै ओइ जोंना मोनानि खानाया ओइ ओमफ्राय दाबोनो उन्दुआ बेहा उन्दुनानै मुगासे उन्दुनानै जागासिनो ओमफ्राय बेहा दाबो उन्दुनो ओंखारा ना मा अबहाय हाबनो बेयावनो जिराय दे मायाव नफुद्रुगा नयथासार नै जाहाङैनो दाबोनो जायाहाय 1 घन्टा बारबाय थारमाने नै एसे गिसि नुदोंना बेयावहाय एसे माबायानो गाइखेरानो एसे बारा जादों खोमा होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं